रन्जन क्रिएशन चैनल बयखौबो बरायबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चैनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। आं दिनै नोंसोरनि सिगाङाव सेक्रेट बाथ्रा खोन्थानो। नोंखौ मोजां मोननानै नों गनायद'यैयाव सोरबा सेंग्राया नोंनिफ्राय गोजान जायोब्लाना नों साननो नाङा जे बियो नोंखौ नंखायसो मोजां मोनदोंमोन। बेनिखायनो एसे माना खालामनायावनो नोंनिफ्राय बियो बेसेबांबा गोजानाव जायखारलांबाय होननानै। मानसिफ्रा बुंसोलायो थार मोजां मोननायालायनो जोबनो रोङा होनना। नंगौ, बै सेंग्रायाबो थार गोसोजोंनो नोंखौ मोजां मोनो। जाय सेंग्राया नों गोजानैखौ नुनानै नोंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव आनज्रायलांदों। बियो नोंनि अरायबो मोजांखौ हास्थायो। नोंनि जारलाखौ नायनानै थानो हाया। जेब्लाबो नोंनि मोखाङाव खुसिनि आबिर सारहरनायखौ लुबैयो। जायनि थाखाय नों सुखुयैखौ नुनानै नोंनि सुखुनाय आरो गोजोनखौ हास्थायनानैनो बै सेंग्राया नोंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव आनज्रायलांदों। बियो नोंखौ जावले जावले खावलायनाय नङा। बियो खनले खनलेयै गावनि खालामथाबनो नाजाथाबनायबो नङा। सम सम नोंनि सिगाङाव गोसोनि बाथ्राखौल' बेखेवगोन। अब्लानो नों बुजिनांगोन खनले खनलेयै नों माना खालामसेयावबो एमफ्रायै नोंनि उन उन खारफायोब्लाल' थार गोसोजों मोजां मोननाय जाया। जानो हागौ बियो नोंनि गावदां महरावसो गोजावदों, नोंनि गोबो लैथोआव नङा। बेबोथ' थार मोजां मोननाय, जाय नोंखौ खायसो खालामालासेनो नोंनि सुखु गोजोनखौ नागिरनानै नोंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव जायखारना जाय नोंनि मोजांखौ जेब्लायबो आन्दोयै हास्थायखोमा हरदों।